दासिमबो साखाथि रोंगोना लामा बिहामजा सानानै जलायलायबाय आयाव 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 उन्दु उन्दु मोनाखैथ' राहानि बिहामजा दासिमबो बे साखाथि रोंगोना लामा रोङाखै राहानि बिहामजा बिदिलाय बोरै जानांगौ जाखो दासिमहालागै उथिनायनि टाइम जायाखैबा राहानि बिहामजा दासिमबो सिखारनायनि सम जायाखै देहाखौ एसे गाज्रि मोननायखायसो सिखारनायाव लेट जादोंमोन नोंनि बाथ्राफ्रा गासिबो नंखाय गोजासो नों ओरैनो फावथेनासो खालामबाय थायो आयै आफाया बहा थांदों बे खालामलाय नों मिथिगौ बहा थांदों बहा मादों खालि आफा आफा नोङो दासो साहा फुदुंनायनि सम जादों नोंहा दासो साहा फुदुंनायनि सम जादों समा बेसेबां जाखो बेसेबां सानजौखो दासो साहा फुदुंनायनि सम जादों नोंहा लोङा आं नोंनि साहाखौ आयै नों आंनि गासैबो खामानिखौ मानो गोरोन्थिल' नुयो आं मा गोरोन्थि मावखो अबदा नों आंखौ आयदा बुं राहानि बिहामजो आयै नों आंखौ मा गोरोन्थि नुखो गोरोन्थि नुदोंब्ला नों आंखौ निमाहा हो आयै नाङा आंनो नों बायदि बिहामजोनि खुलुमनायखौ खाफि बिहामजोनि खुलुमनायखौ नाङा आंनो जायखिजाया नोंखौ नायगोन आङो मोजां सोलिनोबा सोलि नङाबा नोंखौ दिनैथ' जोंहा बे न'आव रावबो गैया बे सानसावनो सान्स दिनै आं बे बिहामजोखौ बे गेलासि दैजोंनो बिदाय खालामसै दिनैसो हासिगोन आं बे बिहामजोखौ दिनैसो बिदाय खालामनो हासिगोन आं बे बिहामजोखौ बावदोंसो आङो नैबे बे सामसखौ बेयावनो गालांनांगोन आं बेनिफ्राय बे कागज पेपारखौबो आं दिहुननो हानाय नङा खिथिनो हानाय नङा ओइ बिहामजो सना बिहामजो सना खर'खौ मोजां मोनाखै नामा नै दै गिलासि लाबोदां नै बेखौ लोंनानै ला दे आइ बिहामजो दैखौ लोंनानै लादो दे आइ सना लोंनानै लादो दे आइ उन्दुना थादो मोजाङै उन्दुना थादो Ayo, komennya apa tuh? Ay, hey. Mana kau bisa? Anu bukan dong, matu. Semuanya berangke. Oh, ang ni video nabi tadungan. Semuanya berangke. Ang mica, unjuk tendang. Ayo, semuanya masa ke? Ang mami cibo, beno singai dong karaba. Nung beberapa मा बुंखो नों न'आव थानानै गावनि बिहामजोखौनो एसेबो थाल लाया नामा गियान गोनां मानसिफोरखौ आं थाल लाबाय थानांगौ नामा नों सिगांनिफ्रायनो समायनाखौ नायनो हाखायामोन अब्ला समायनाखौ मार्दार खालामनायाव नोंनिनो आखाइ दं आयै माला बुंनाय जाखो खोरोमदाव फिसा गावनि जोनोमगिरि बिमाखौ सोबानो हालायनाय बे साहसखौ नोंनो सोर होखो रावनिबो साहसनि गोनांथि गैया नोंनि रावावनो हमदांनो हायो
बिमा नोंनि आखलानो मोजां नंखायाबा नोंनि आखलानो फोरमायो बिमा नों सासे बिमा जानानै फिसानि जिउखौ एसेबो सानासै गुबुननि फिसाखौ लाबोनानै एसेबां बेबायदि आखल दिन्थिबाय नोङो एसेबां असभ्य नोंनि गोसोखौ आङो एसे बेबायदि होनना मालाबाबो सानाखैमोन आयै आरो आफा आं समायनानि अनगा थांनानै थानो हानाय नङा बिफा ओंखारनाय जायाखै नामा जाबाय बिमा र' थांगौ फै थांसै आइ नों मानो हारसिं बेयाव जिरायबाय थादों बाजैमोना बहा थांदों आइ नों मानो राव होआखै आरो नों मानो हारसिं जिरायबाय थादों आइया रावखौनो होआखै फै बेयाव जिरायफै आइखौलाय मदायसो हमखो ना माखोथाय ओइ जावायसो मोना मोनफैबायबो औ आफा दहायनो सफैदों आइया मा जादों जोंखौ मानो रावखौनो होआखै ओइ बा गावनि फिसाजोखौनो राव होनो हायाखै नोङो आदा बाजैयालाय बहा थांदों बिनानाव नों नोंनि अनसुलि बाजैखौ नों खाथियाव मोननाय नंला मा आदा नों बेफोरखौ मा बुंदों बाजैया मा जाखो बिनानाव नोंनि बाजैया बै अख्रां गेजेरनि थरसे हाथरखि अलंबार जानानै जोंखौ नाहरगासिनो दं मा आदा बेफोरबायदि जानो होनखो बिनानाव जोंनि न'खराव सासे संगालि दङ संगालि बिनानाव नोंनि आरो आंनि जोनोमगिरि बिमा बिनि मुङानो जाबाय खिंख्रि जाबाय फिसा जाबाय सोरथो लाजिया जानो बेबायदि संगालि फिसानि बिमाखौ मा होनदों नों बायदि बोराय बुरैजों जुलि जानानै आं जोबोद खस्थ' मोनबाय आं सासे धोनि जोबोद दुखु खस्थ' सहायनांगौ जाबाय बेबायदि होननानै मिथिनानै आंखौ मानो जुलि लानायमोन गावखौ नों एसे धोनि होननानै सानदोंब्ला हाबा जाखांनायनि उनाव नों आंनो मा होनो हाखो आं धोनि मानसिखौ सनमान होयोब्ला बै लामाखौ मावोबा मान होनाया